सेन्ट्रेलावबो बेबायदिनो जागोन सोरखौ सायख'दों हयथ' मदिखौ सायख'दोंबा मदियानो जाफिनगोन राहुलखौ सायख'दोंबा राहुलानो जाफिनगोन जायखौ राजा फसंगोन बेसोर राजा जागोन बेवहाय जों हाजारखि नाटकुट जालाया मानो जों बेखौ मालाबाबो जाफुंहोनो हानाय नङा जाथारगोन आरो जाथावा बे मोननै बुस्थुआ मालाबाबो मानसिनि नङानो बेयो इसोरनि इच्छा इसोरनि राव इसोरा जाथावैखौबो जाहोनो हायो आरो जानांगौखौबो जाहोआ खालामनो हायो आघात खालामनाय बा बुनाय सोबानाय बेफोरबायदिखौहाय जोङो खोनानो मोन्दों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों रिजाल्टआ बे रिजाल्ट नेबाय थानाय समाव बिसोरनि गोसोफ्रा हयथ' गुलुब जागासिनो दङ सोरबाया मा जागोन मा मागोन दाजाब दानख' खालामगासिनो दं बेजों खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव आरो दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय इलेक्शना जोबनानै थांबाय नङा होनबा लोगोफोर इलेक्शनाथ' जोबनानै थांबाय आङो मैयानि भिडिअआवबो नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैदों भिडिअनि गेजेरजों आङो फोरमायदों जेन' इलेक्शन जोबखांनानै जोङो माबायदि थासारियाव थानांगौ आरो गामियारिजों माबायदि गोरोबनानै थानांगौ बिनि सोमोन्दै आङो फंनैसोब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनानै होबाय नाथाय जोङो दिनै गोबां ससियेल मिडियायावहाय जोङो मिथिबावनो मोनबाय आरोखि इलेक्शन जोबखांनानैबो गोबां दाङाबाजि जानायखौ जोङो खोनानो मोनबावबाय बेबायदिनो सोरबा आइजोखौहाय भट थुनायाव बहा थुदों बहा थुवाखै बेखौ सोंनानै बेखौहाय आघात खालामनाय बा बुनाय सोबानाय बेफोरबायदिखौहाय जोङो खोनानो मोन्दों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों थ' बेफोरबायदियाथ' जोबोद दुखुनांथाव थुनानै फैखाबाय बे जेरावखिया थुबाय फैबाय दा बेखौहाय जोङो बेबायदि खालामनो नांला आरो जों खोनानो मोनबावबाय बेबायदिनो इलेक्शन जोबखांनायनि उनाव सोरनिबा न'आव अन्थाइ खुबैनानै न'नि ग्लासफ्रा बायनाय बेफोरखौहाय जोङो खोनानो मोनबावबाय आरोखि माने जोङो इलेक्शन बायखांनानैबो जोङो दाङाबाजि जानायखौहाय जोङो दा नैबे MP इलेक्शननि समावनो जोङो बेखौ जानायखौ नुनो मोनबाय आरो ओमफ्राय दानो MP इलेक्शननि समावनो बेबायदि जानायखौ जोङो नुदोंब्ला फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे जानो गोनां काउन्सिल इलेक्शन बे काउन्सिल इलेक्शनाव माबायदि जागोन जों बेखौहाय सानहरोब्ला जोबोद गिथाव बाथावनि महर लागोन जों बेखौ सानो आरोखि दा लोगोफोर मा बुंबावनो जानो हागौ गोबां बेबायदिनो इलेक्शन केन्डिडेटफोर जाय केन्डिडेटफोर बिसोरो जानांगौ गोबाव सम नेनांसिगोन रिजाल्टआ बे रिजाल्ट नेबाय थानाय समाव बिसोरनि गोसोफ्रा हयथ' गुलुब जागासिनो दङ सोरबाया मा जागोन मा मागोन दाजाब दानख' खालामगासिनो दं बेजों लोगोसे हयथ' एसे लिडारफोर बिसोरबो हयथ' बेबायदि जादों जानो हागौ जेन' जोङो रिजाल्ट फैयोबा जोङो मिन्थिगोन सोर देरहायो बे गासैबो इसोरनि इच्छासो इसोरा जायखौ सायख'यो बिसोर लिडार जानो हायो नोंथांमोनहा हाजारखि नों आं जों बयबो हाजारखि साना मानो आंनि थाखाय उमुगानो देरहाथारनांगौ आमोखायानो देरहाथारनांगौ बेनो राजा जाथारनांगौ नोंथांमोनहा बेबायदि साननाया गोरोन्थि नोंथाङा जायखौ सापर्ट होबाय नाथाय लिडारखौ सोर सायख'गोन इसोरासो सायख'गोन इसोरा जायखौ सायख'आ बे मालाबाबो लिडार जानाय नङा बेनिखायनो आसा खालामदों इसोरा गावनो सायख'गोन आरो बे सायख'नाय लिडारानो देरहागोन सेन्ट्रेलावबो बेबायदिनो जागोन सोरखौ सायख'दों हयथ' मदिखौ सायख'दोंबा मदियानो जाफिनगोन राहुलखौ सायख'दोंबा राहुलानो जाफिनगोन बेनिखायनो गासैखौबो जों इसोरनाव हगारनांगौ इसोरा जायखौ लिडार खालामगोन बिसोर लिडार जागोन जायखौ राजा फसंगोन बिसोर राजा जागोन बेवहाय जों हाजारखि नाटकुट जालाया मानो जों बेखौ मालाबाबो जाफुंहोनो हानाय नङा बे गासैबो इसोरनि इच्छासो जायखौ होनदों इसोरा मोननै सोदोबखौ मानसिनि थाखाय नङा होननानै बुंदों जायखौ जाथारगोन आरो जाथावा बे मोननै बुस्थुआ मालाबाबो मानसिनि नङानो बेयो इसोरनि इच्छा इसोरनिसो राव इसोरा जाथावैखौबो जाहोनो हायो आरो जानांगौखौबो जाहोआ खालामनो हायो बेनिखायनो इसोरा बुंदों बे मोननै रावा मानसिनि नङा बे मोननै रावा इसोरनिसो जाथावा आरो जाथारगोन आङो दिनैहाय मोनसे बुस्थु गिफ्ट मोनदों आरो
गिफ्ट मोनदों होननानै बुंनांगौ जाहैबाय माने सोरनिफ्रायबा आं माबा मोनसे बुस्थु मोनबोनानै दङ बे बुस्थुखौनो आङो दिनै नोंसिनो आनबक्सिं खालामनानै खिन्थानो सानदों थ' नोंथांमोनहा नायनो हागोन मा बुस्थु बे बुस्थुआ जाबाय माने आंनि थाखाय एसे गोनांथि होननानै आं साननानै लायो आरो न'खर संसार जानायफ्राव बायदि रोखोम आबाद मावनायफ्राव बे आबाद मावनायफ्रावहाय बे जिनिसा जों बयनिबो थाखाय गोनांथि दङ होननानै आं सानो आरो दा बे गोनांथि बुस्थुखौ आङो मोननायखाय आङो गोजोननाय मोनदों दा बे जिनिसखौनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थालांनि थ' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बे मा बुस्थु नायनानै लादो आरो आंनावहाय मा जिनिस सफैनानै दंफैयो बे जिनिसखौहाय आङो नोंथांमोननो अपेन खालामसै माने खेवनानै खोन्थानोसै आरो नायनानै लाबानो जाबाय र' आं खेवनि मा बुस्थु बेयो माबेजों खेवजेननांगौ माबेजों नैबे दुरुंखौहाय नैबेखौ ओरै खालामनांगौ आरो बेखौ खेवनोबा नैबेखौ ओरैहाय बिसिनांगौ दा बोरैबा जाबाय यार हानाय नङा नामा हानाय नंलागोलै दाबाजों हास'नांसिगोन दाबाजों खेबसेनो हास'बानो जानाया बेखौ साला एथ' गोरा बबे जायगानिफ्राय सफैखो बे बुस्थुआ आं नोंथांमोननो र' दा फारियै खोन्थालांगासिनो दं दा नोंथांमोना नायदो आरो बेबो गोमानाय बिसिबांनि प्लास्टिकआ मा बुस्थु बेयो नायथारसै नै मा बुस्थु बेलाय नै हाब मा दङलै बेखौ मा लानो बेलाय मा बुस्थु बेलाय दे बेखौ खेवसाय बे मा बुस्थु बेयो खेवनो हाया नामा बेसो आरोना नोंथांमोनहा दा नुनो हाबाय आंनावहाय मा बुस्थु सफैनानै दं माने दुब्लियावहाय दै बोग्रासो आरो माने आं दा आबादारि जानो हासिगोन आरोखि आं बेखौहाय मा बुस्थुलै आं फिटिं खालामनो रोंनाय नंला नै माबा गाद्रा गुद्रा गोरलै गोरलाम बुस्थु दङ नै बेखौ दा बोरै फिटिं खालामनाय जागोन बे मबिल ना मबिल सोनांगौ ना बेनो मबिल मोनबाय आरो मबिल आं रोंनाय नङालै फिटिं खालामग्रा मानसि लानानै फैनांगोन होमबासो मिन्थिसिगोन बख'नायसै हायाव जेरै थिखसै कार्टुननिफ्राय बख'नि बारा गिलिर नङा एसे हालखा बुस्थुआ नै बेनो आरो बेफोरखौबा बहा फिटिं खालामो एकदम खाथ्राथार खालामजाय बेलाय माथो बै बोग्रा मानो उसुबिदा जानांगौ बेलाय सिङावसो लागायजोबनांगौ नोंथांमोनहाबो जानो हागौ गोबाङानो बे बुस्थुखौ मोनदों बे बुस्थुखौ सोरनिफ्राय मोनदों बेखौ थगायनोबो हाया आरो थगायनानैबो लाब गैया डाइरेक्ट बे जिनिसखौ जाहैबाय एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय आङो मोननाय जादों आरो बेखौहाय जोङो गोबां माखासे खामानि मावनाय समावहाय जों बेखौ दै बोनो माने दुंख्रावनाय समाव सान्दुं दुंख्रावनाय समाव जे हाफ्रा गोरान जाजोबो आरो आबाद मावनायावहाय दै मोनाब्ला आबादफ्रा थैजोबो बिनि थाखाय जोङो बे आबादफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ बे जिनिसखौ हरनाय जाबाय आरो दा जों बेखौहाय गाहामैनो बाहायनानै लानांसिगोन जोंनि गासै आबाद मावनाय समफ्राव जों बेखौ मोजाङैनो बाहायनांसिगोन आरो थ' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबनायाव मोनसे लाइक होनानै गालाङो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलाङो होननानै नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय।